थगायजोब्बाय सिख्लाया मा रखम माबाफोरखौ आसानफोरखौ खुवाखैना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया बैसोखौबो बिमा बिफाया इनि एक्सुएल बैसोआ थारमाने 21 बोसोर जाबाय इनिफ्राय हिनजावसानिया आधार कार्डआव 17 जाना दोङो नै इखौ दासो मिथिबाय। हेल' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय थादो दा दावराव फेसबुकआव हिन्जाव गोदाना 6 दिनाव खारदों हाबा जानानै दा बेखौ लानानै गोबां हिन्जाव गोदानाबो क्लियारिफिकेसन भिडिअ होबाय दा थगायदों होननानै माने बियो हिन्जाव गोदाना गावनि आसानखौ बुख्रुबना थांदों सिन्दुरखौबो खोमोरनानै थांदों ओमफ्राय थाइनैसो फैसा लानानै थांदों आरोना दा बे हौवा गोदाननिफ्राय कल रेकर्ड मोनसे फैदों नोंथांमोना A to Z नायनानै ला बे हिन्जाव गोदाना थगायदोंनो आरोना माबा मोनसे बाथ्रा बुंदोंनो 17 इयार्स होनदोंमोन ना 17 इयार्स नङानो आरोना बिनि आधार कार्डआव माने 21 इयार्सनो ओमफ्राय बियो ओरैनो भेजाला माबा जाना दोङोनो आरोना सरि बिनि माबाया बिनि इयार्सआ 21 ओमफ्राय आधार कार्डआव 17 जाना दोङोनो आरोना एसे भुल जाना दोङोनो नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला बुजि मोनगोन आरोना दा A to Z नोंथांमोना नायना लादो कल रेकर्डआ फैबाय दिनैनि भिडिअ बेनो नोंथांमोना नायदो नायनानै कमेन्ट खालामदो भुला सोरनिमोन गोरोन्थिया सोरनिमोन खैना गोदाननि ना हौवा गोदाननि दा फार्स्टआव नायग्रोना ला बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय जायफोरा चेनेलाव गोदान दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ शेयार खालामना होदो जोङो खोनासंग्रोनोसै बे कल रेकर्डआव मा बाथ्रा बुंखो फैदो थगायजोब्बाय सिख्लाया मा रखम माबाफोरखौ आसानफोरखौ खुवाखैना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया बैसोखौबो बिमा बिफाया इनि एक्सुएल बैसोआ थारमाने 21 बोसोर जाबाय इनिफ्राय हिनजावसानिया आधार कार्डआव 17 जाना दोङो नै इखौ दासो मिथिबाय। हिनजाव नायनो थांनायावथ' सोंनाय जाखायोना बैसोआ बेसेबां जाखो ओमफ्राय बैसो नङाबा बैसो खोन्थायालासिनो ओरैनो थांगोन नामा ओमफ्राय उनाव गावसोरनो 22 बोसोर जाबाय होनना खोन्थादोनो ओमफ्राय उनाव आरो दा इदिसो ओंखारलायबाय होमबा गावसोर थगायना हरदो इहा थारमाने बेलेग हाबा जाखानाय हिनजाव थैखानाय मानसिजों लेनदेन दोङोमोन इखायनो न'निफोराबो आथुर हरबाय खोमा जानायालाय बैसोआ 21 बोसोर जाबाय आरो इनिया रियेला 21 जाबाय आरोना रियेला 21 खिन्थु आधार कार्डआव जि दा 17 जाना दोङो बे बोरैथो बेबायदि आधार कार्डआ मोननै जाखो मोननै नङा आसलि आधार कार्डआवनो 17 जाना दोनखायोनो एनिफ्राय बिनि डेट अफ बार्थआ अरिजिनेल डेट अफ बार्थआथ' 2005 ना मानो 5 ना 6 2005 नि किन्तु आधार कार्डआव इयो 2008 जाना दोङो इसानिया बे निजे खालामना लानाय ना माबा मोनसे गलथियाव भुलाव जादों बे गावसोरो बिमा बिफाया सिगां दालाय माबा मिथिया मा हुसिया ओरैनो आन्दासाव खोन्थाया होमबा स्कुलफोरावलाय बिदि जाबाय आरो थारमाने सिख्लाया फरायनाय सार्टिफिकेटआ बेसेबां बेनो आधारानो जागोन आरो आधारावनो थांबाय आरो जेनेबा खिन्थु रियेल अरिजिनेला जेनेबा 21 जाबायमोन आरो बिनिया 21 खिन्थु इनिफ्राय बिनिया माने आधाराव खमायनानै दं आरो बियो मंगलसूत्र आसान गासैबो बायफिनजोबना गावा दा भिडिअ खालामना होबाय सैथानिया दाख्लै सिन्दुर माखाखौ हुगारजोबना ओइ जाहानि न' खाथियावनो हौवा लागोना आंथ' इयावनो सानसे दोङैबाय थायो मैयानिफ्राय ओमफ्रायो नायनाय समाव बेखौ नायहैनाय समाव माबायदि रिप्लाय होनायमोन बे बोरै जेनेबा आंहा मोजां मोननाय दंखायो बेफोरबायदि जेबो होनाखैमोन नामा एख' गैया फसायलायनानै थांगोन जाबाय बिमादै गावसा बिमादैयासो खोन्थाखादो गावसा बिमादैया जाहानि आनैनि फिसाला फंबाय जाहानि फंबायखो थारमाने इदिनो बबा बबि नुनायाव गथ'आ मोजांथार बिराद भद्रना जाहानिया गथ'आ लोंना गफ'ना थायो थगायजोबनाय इनिफ्राय इनो हरगोन होननानै बोरैबा रायलायनाय जादों गोसोथोफेरनोबो रोङा माया ओमफ्राय उनाव मा बांसावहैखो इखो नुवाखै लोंनानैनो थाबाय थायोलायनो सोर लोंना थायो हौवाखौ लोंना थायो होननानै नुवाखै भिडिअ बानायनायखो आं भिडिअखौ नायाखै माने आं नुगासिनो दङ खिन्थु सिङाव हाबनानै आं दासिमबो मोजाङै नायाखै आरो मानो होनबा सोंहरबा साबसिन जायो होननानै ना सोरबा भिडिअ बायदिसिनाफ्राव बा इउटुबफ्राव सोरबा गावनि लाबा लाबनि थाखायबो बारा खोथा बुङो नालाय खोथायाथ' बेनो इयो सिख्लाया थगायजोबनाय सब थगायजोबदो आरो फैसा लाना खारनायाबो नोंगो गावथ' फैसा लाङाखै होनदो हाबानिफ्राय आरो जर जबस्ति लायदो होनना बिमा बिफानाव बेसे बैसो जाखो बेसे माखो बिमा बिफाया 22 बोसोर जादों होननानै बुंदो जोंनि सिगाङाव आरो बिदि बुंनायनि माबा उनाव जों सार्टिफिकेट नायनो बिगोन आरो हिनजाव नायनो थांग्राया
अ अ बिदि जादो। हाबानि सानबेसे उनाव खारनाय होनदों? 6 दिन। 6 दिननि उनावनो। बेनिफ्राय बिनि उनावसो जेनेबा दा गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना। उनावसो मिथिबाय थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र' क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन। माने गावबो गावबो लायाखै लाबोआखै। ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाजो फिसाला दोनखायो। जायजों दा सन्देह खालामदों आरो ना। बे हाबा जाखानाय आरो मानसिया हाबा जानाय हिनजाव थैजानाय। आतसा हाबा जानाय हिनजाव थैजानाय। ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे खोनादों आरो गावजों गाव खोनानाय नङा लायाखै बे माने अ अ गुबुननो अ हैनाय बेबायदि आरो ना सन्देह दं अ आरो बिदि। अ सन्देहसो ना नंथारगौ? सन्देह माने इथ' बाथ्रायाथ' क्लियारानो गावसोरसो लाबोआखै इ बाथ्राखौ दा। आतसा बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन? नबस्ति खलबारि दोन सारा नबस्ति खलबारि। खलबारि मुसलपुरनि बेसेबां गोजान जायो? बागानपाराखै थांनांगौ। मैया जों ओमफ्राय हौवा लागोना हौवायालाय हौवा गोदान ना? जों लागोनि आरो हौवाया नोंसोर गामिनि आरो ना हौवाया? काटलिगाव ना आफा काटलिगाव लिरो इसोरबो माथ' फुरानावलि। ओमफ्राय दा मा लुगैदोंनो मैया नोंसोरदि थांदोंमोन न'खराव दा खारनायाव? मा लुगैदों माने गावसोरथ' फिसाजोखौ खबर मोनखाना दोङो जोंनोसो खोन्थायाखै। हौवासा हिनजावसा लागोफ्रा खबर मोननानै दङ हिनजावसा लागोनि न'आव हाबफैनाय जादोंमोन आरो। मैया थांदो जोङो। ओमफ्राय दा हौवासा लागोआ मा डिमान्ड खालामदों हिनजावसानिफ्राय? हौवासा लागोआथ' एख' डिमान्डथ' खालामाखै। खारनायाव मा लांफादों होनदों? सिन्दुर फोथा हुगारना गालांदो जि माखायाव इनिफ्राय मंगलसुत्र खुना गालांबाय बायदिसिना खुजोबना गालांनानै फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय। फैसा बेसेबां लांखो आन्दासाव? 20,000सो लांबाय खोमा 20,000सो लांदोनो ओमफ्राय गावहा दा बेलेग बायफिनहैजोबनानै आङो जेबो खुना गारबोआखै होननानै देखायफ्लाबाय। आतसा माने भिडिअ होदों आरो बे गावनो फैदों आरो फेसबुकआव गाव होदो दा गावनि पेजाव फैदों आरो ना? फेसबुकआव होदो। गावनि फेसबुक आइडियाव होदों आरो ना? दा गाव बहा दंहैनो आन्दासाव? गावथ' जायबा हौवा इसोरनावनो दोङो होनना खोन्थाहरदोनो सोरबा नुनानै। आङो भिडिअखौ नायनाय जायाखै भिडिअ मा होनदों बेलाय? आं इदि नङा इ हौवा गोदानानो आंखौ लोंनानै खन्थायबाय थादो। मानो खन्थायनो लोङानो जानि फंबाया एसे एनै लोङो आरो इखौ खन्थायाखैयानो थगायदो आरो इयो। सप्ता खनसेयाव बिदि जायो सोरबा? 45 बोसोर जाबाय लायोनो। माने लोंनानै ओमफ्राय सिगांनि जेनेबा मा नायना फैखोयो नायहोलायनायाव देनाय नायहोलायखानायाव मा होनना फैखोयो जेनेबा? सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय? खालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया। फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै। ओइ गथ' गोनां हुवा बोराय इफोरबायदिजो बे हौवाया बहानि जायजों खारलांदों दा? इखो बागानपारा बुग्लामारिनि। बागानपारा बुब्लामारि माने बे दा बागानपारा बुब्लामारियाव दङना ना बहाबा बिसोरो भारा लानानै दंहैयो? बुग्लामारियावनो नुदो होननानै सोरबा जोंहानि मादैनो खबर हरदोंमोननो नोंसोर माबार हिनजावफोर ज' फै होननानै। इसा दा हुवाया पारमिसन होयिखाय थांथ'वासै जाहानि दादाया पारमिसन होथ'वाखै नांथ'वा थांथ'नाङा होननानै। ओरैनोथ' गोसारखाजोब्बाय जेरावबो। इमान रावखौबो गोसथोलायफेरनो रोङि आब्रा गथ'खौ इदि खालामना गालांबाय इ फाफि हिनजावा। खोनथिनायाबो गावसा बिमादै मोनहानो खोन्थिबाय दालालिया गावथ' होनदो दालालिफोरा जबरदस्ति हरदो होनदो सेलखिनिया जबरदस्ति हरनाय हिनजावा इदि मोसाफैयो हाबायाव? हौवाया दा हौवा गोदाना बेसेबां बैसोनि मानसिमोन? 30 बोसोर। होमबालाय बारा गिदिर नङामोन माथो। ओहो इलाय आधार कार्ड साधार कार्ड होजोब्बाय जोङो। होमबाथ' गिदिर 30 नङामोन जागोन एसेबां गिदिर नङामोन। 04011995 मार सुनि हिनजावहाय इयो। बेनिफ्राय दा गाग्लि मोनोबा गाग्लि बुगोन आं खोन्थाबाय दंमोनबा। नङा बेथ' नियम नङा नालाय हाबा जाखांनानै सोरजोंबा जेनेबा दाइभर्स खालामालासिनो बहाबा हाबा जाहैनांगौ बा जाहैनो हागोन बे नङा माने मोनसे नियम निथि थानांगोनथ'। मा बेनिफ्राय दा खालामगोन मोनोब्ला मा खालामो बेखौ बिजिरलायदो। मोनोबा इसो जोंहाथ' नांथारला बेखौथ' बहा सेंग्रानोबो नाङा। लाबावनो माबा मोनसे जोंहा थारमाने फाथैलाय बिसिनो होनना नेना दोङो दा गावसोर खबर हरथ'वाखै एख'।
जेराव सिरि थांना दोङो आरो गावखौ इयो दा सार्टिफिकेटखौथ' होबाय इयो गावनियाथ' दा आदार मथि खत्रल' जानाय होबाय थादो दा बिमा बिफाया दि मानो 22 बोसोर होनना खोन्थाखो नायनो थांनायाव इखोसो नांसिगो दा इफोरखौसो हमहैनांसिगोन दा थांखानाय मानसिखौ जुदि लाबोफिनोब्ला दावराव दावसिसो जाया होमबा नांथारा बेबायदिखौथ' लाबोनो हाला नालाय दा बेयाव जिखुनु मोनसे नियम बानायनानै दाय फोनांलायनाय खालामनांगोन आरो बै नङाबा जाय हौवाया लांदों दा जाय हौवाजों बियो खोथा दंलायोमोन दा बिनि दायफोरखौ बै हौवाया बानस'नाय खालामबानो जाबायब्रा इदिनोथ' खालामनो नागिरबाय थादो हिनजावसा लागा जेबो गैयाबा हिनजावसा लागा जेबो गैखायाबा एखन गैखाया न'ना न'ल'हाय हिनजावसा लागोनाव नों थांनानै मायाव दाबि खालामनानै जेबोथ' खालामनो हाया नालाय एख' गैया इसानावसो जाय थांनांगौ हौवाया लादों बे हौवाया सिगांनो बे जुदि गाव लानोमोनब्ला लांनोसो लाखोना ना दोनैथ'दोसो इसो जाहैबाय बाथ्राया इखो लासैनो खबर मोनसिगोन दोनैथ'नायथ' खोथा गैया सासे हाबा जाखानायखौ सप्ता खनसेनि उनावनो लाना खारनाय बे लाना खारनायाथ' बै हौवाया लेंहराबाथ' गोसथोनाया लेंहराबाथ' बेबायदि बिनि गोसोआ सोलायाना मानसियाबो हाबा जाखांबावनायसो हाबा जाखांखाबाय सोरो दासो मिथिजोब्बाय आगोलो 6 मास जायियावनो खारबोदोनो होमबा बे हिनजावसायाबो हाबा जाखांखाबावबाय 6 मास जायियावनो खारबोबायनो गामिनिफ्रा खोन्थाजोब्बाय बे बेबायदिसो सुनिग्रुपखौनो नाङैदो इसा आरोबावबो खारबावबाय होमबा खारबावबाय मानसि जायाहाय इदिनो खायो खारलुं होमबा हिनजावखायो बेखौ गामिनि मानसिफोरा मानो खोन्थायासै सिगाङावलाय हिनजाव लायनो थांबा खोन्थायासै मिथिया दासो जेनेबा खोथाया ओंखारफैबाय आरो ओंखारफैबाय दा गामिनि मानसिफोरा बुंदों दे सिगाङावबो हाबा जाखांखाबायनो बहा जानायमोननो बियो बहा जानायखौ खोन्थायासै मोजां रायज्लायजोबनाय जायासै जिखुनु बेबायदि दा खोनादों आरो गामिनिफ्राय हाबा जाखानाय बेलेगाव हाबा जाखांखाबावबाय अब्ला माथो होनबा ओरैसो सन्देह खालामनांसिगोन बा ओरैसो साननांसिगोन जोङो बिदिनो हाबा जायै फैसा लानानै खारनाय सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय सोरनिबा लाइफखौ माने गोसोम दागो खालामनांनाय इदि जाना आरो इनिया दा लहरिया इनिफ्राय बै गथ' 2 3 गोनांजों लेनदेन लाखिनानै इसोरबा बोराय नंला आरो इनिबा बाबा बेखौथ' मोनगोन बेथ' एसां गोजानावथ' गैया नालाय जायगानि खासो नालाय नङा होमबा सानबेसेथो बहा खारखोमाना थानो दिल्ली मुम्बाइ जेरावखि थाया दानि जुगावथ' मिथिखायो नङा होमबा जिखिजाया बेखौ मानसिखौ मोनोब्ला बेखौनो खालामदो जाय मानसिया जे बेखौ लेंहरदोंमोन सासे हाबा जाखानायखौ बा बिनि गोसोखौ सोलायहोदोंमोन नुखाबाय नोंथांमोना भिडिअखौ दा बुंनाय बायदिब्लाथ' खैना गोदाना थगायदों बायदि मोनबाय कल रेकर्डआव खोनानाय हिसाबैसो दै आंनि जाय गावनि साननानै बुंनाय बाथ्रा नङा बे कल रेकर्डआव खोनानाय बायदिब्लाथ' हिनजाव गोदाना थगायदों बायदि मोनबाय सिन्दुर खोमोरनाय आसानखौबो जेख्रुबजोबना थांदोनो ओमफ्राय बियो खारखोमानानै बायना लादोंनो आरोना जेख्रुब बेबायदि ओमफ्राय सिन्दुरखौबोथ' लानानै रिल्स बानायनानै नुखादों नोंथांमोना दा मा बुंबावगोन गोरोन्थिया सोरनि मानि आं बुंबाय थानो गोसो गैला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लासि सिङा सोर जायाखै हिनजाव गोदानाबो जाबाय हौवा गोदानाबो जाबाय मोननै न'खरावबो जाबाय दा प्रब्लेमा सल्भ जायाखै सल्भ जानो थाखाय हिनजाव गोदानाबो क्लियारिफिकेसनखौ मोजां होफैनांगोन न'खराव फैनानै ओमफ्राय हौवा गोदानाबो मोजां होनांगोन अब्लासो क्लियार जागोन आरोना दा जर जबस्ति हाबा खालामना होदोंनो माने न'खराव राजि गैयामोन गुबुननि सेटलायाव थांनानैसो दालाल नांदों आरोना दालालासो बै हिनजाव गोदानखौ बिलाइ हरदोंनो दरानो ओमफ्रायो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों हिनजाव गोदाना दा बेखौ आरो कल रेकर्डफोराव बुंजोब्बाय माने नंखायसोनो बेफोरो दालाल नाङाखै होनदों माने बिनि बिमा बिफायानो बेखौ बिलाइ हरखादों होननानै दा फोथायनो गोब्राब मोनदों सोर सासेनिखौ फोथायनो दा बेखिनिसै आरोना आङो बुंनांगौ खोथा गैला सोरबा सैथो सोर नंखाय बेखौ आं बुंनोबो हाथ'ला नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय